खुलुमखा जत नाय तंनाय जों दिनै फाइसक फैगा दिनै एडिसि हेडक्वार्टार दिनै गताल ताक्लाय एडिसि रंमारियाव कपलायनाय सीएम मानजाक बराम गोनां रेल लेबर मास्टार बायजों मालाय फैगा बेलेखनो रेसपन्ड गाहाम दिनै बागै जों जिल्ला प्रेस क्लाबनि अनगायै जों बबाय मालायमानि तामहिनबा दिनै गोबां मा दिनै नांमानि अफिस रक बै बाहेराव जों मानानि बागै तै मनो जों रिसा बाय बरम मेजा फारलायखा तै खुमरंजा फारलायखा बेलेखि थाकसांगा दिनै जों बबाय मालायबाय तै बबो पावरिखा जोंनो न'नि बागै तै जतनि बागै सामोन खालायनाय तै तिब्रासारनि बागै सामोन खालायनाय बुबाग्रानि नाहार मंबाय होनाय खायनि बागै जों दिनैनिया जिल्ला प्रेस क्लाब दिनैनिया गोबां माबा फायबाय दङ ताक जरा मालायनायनि बागै बाबाय जों बाहायनो बाबाय दिनै मालायखा दिनै जिल्ला प्रेस क्लाबनि अनगायै आरो जत हायमानजाक आरो दिनै प्रेसिडेन्ट बैकान्त मसन्तै केसिआर अक्षय कुमार जमातिया तै आं साकबाय थां सेक्रेटारि तै आं आंनि मेम्बार्स तै आंनि जत मेम्बार्स जों बाहायनो जत मेम्बार्स आंनि आगुल टिभिरनि मेम्बार्स जत तंबायबो दाबक फायनाय हाति बारसानि बिसिङावनो दिनै जिल्ला प्रेस क्लाबाव फायबाय जों बाय गाहाम हामिया सालायबाय तै जोंनि बागैबो बेबस्था खालायनो हानाय गावरेखा जों बेलायखे हामबाय मारावबो फैला दिनै सार बराम गोनां सीएम कताल संजाक बुलनेल सारनो जों बनो लामसंनाय फायनाय एक सातनि बिसिङावनो जों मालायनायनि बागै गावरेखा जोंनि जिल्ला प्रेस क्लाब हाबानावबो जों जामानसाक जों लगिरनाय तैबाबो जोंनो लगिरनाय बेखायनो जों फायनाय बेसेबां सालाव जों तैबो लगिरनाय बाहायनो लगिरनाय जोंनो बेनि बागै जों दिनै प्रेसिडेन्टआ किसा कक सारायनि बागै जरायनाय खुलुमखा दिनै जों फायमानि कारनखा बिफ्रामाव थाबाय संजाजाक बिसिबालायै दाबो फायनोहाय कताल हाफां DDC administration ketal hafang di pramotha khaman yagulo taklayo judake nukjakha genji leader genji ni hinai mano bo genji aphano haipano asuk bini boyos kumor bangyakho 36 khosi bo genji ni hinai mano to Nepal ni prime minister bo 35 bo genji leader no khobo abai khino youth ni bisingo Chief Executive Member hai keba CM manai belai khatong thokha dini bobai malaikha jeng malai mani yagulo bini khuptei je positively no kok ongkorkha jini press club ni je nangmani jeng nangmani je jeng sanmani aborok bo gosikha bo runani bo samung khlainani jini bagai hai keba joto tiprasani bagai samung barjao nanani bo gosika dini belai tongthoka dini press club ni ngai jeng phaikha GS babu bo thaisingo kok saka tei jini cashier member joto kuthawaino CM bai malayai uila bo CM mani barjaman ni yagulo baike malai mani bagai jeng belai khatong